हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जासिहरबाय दायोथ' सानसु माने बिदिनो 2:30 जाबाय आरोना दा टाइमा ओमफ्राय जोंनाबो दिनै बिखुनजोआ थांफिनबाय आरोना ओमफ्राय आङोथ' नोंसोरनो होनखादोंमोन बिखुनजोआ जोंना बायहेरायाव थायो होननानै ओमफ्राय माने आङो बिखुनजोनि मोखांखौ देखायथ'नाय जायाखै देखायगोन र' उनावहाय मोजां टाइम लानानै देखायगोन आरोना दालाय बहा देखायनो ओमफ्राय दिनैबो आङो थांनाय जायासै दै हजोंहाय मानो होनब्ला मिन्थिखासिगोन मानि थाखाय थांनाय जायाखै आङो उनाव आपडेटखौ होलांगोन दिनै ओरैनो फिसा आङो जिखुनु जा ब्लग बानायनोसै होननानै दायो सानसुनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय आंबो बिखुनजोखौ दोनहैबाय बास स्टेन्डसिम भिडिअ खालामलायासै आङो मानो होनब्ला ओरैबायदि सान्दुं गोसा दिनै बुंनाङा आरोना ओमफ्राय देहाफोरखौबो ओरैबायदि गाज्रि मोन्दों एकदम माने दुरबल आरोना बुंनांला ओमफ्राय दोनहैनानै बिदिनो जोंहा कन्ट्रलावबो माइरं होदोंमोन बेखौबो लानानै फैखाबाय आङो खेबसेनो मानो होनब्ला आङो गाबोनफोरथ' न'आव थानाय जागोन जाया थिग गैया आरो न'आव बिखुनजोबो थांबाय रावबो थानाय जायाब्ला माला लायनो आरो 10 तारिखसिमनो लास्ट ना बेनि थाखायनो दिनै लायनाय जाबाय लानानै फैबाय आङो ओमफ्राय दायो आङो एसे थाब ओंखाम ओंख्रिफोरखौ माने रेडि खालामनानै दोनखानोसै जाहाथे दा जुदि मोनाफ्राव जुदि बायसान्स थांनांगौबा थाब थांनो हायो आरोना बिनि थाखायनो एसे सबाय बिमा सायनानै लानो आङो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो बुंहरदों आरोना इसिबां टेनसनाव मारै भिडिअ बानायनो हायो होननानै ओमफ्राय खायफाबा होनो आपडेट लाबो होननानै ओमफ्राय दुखुबाबोथ' नों मेरला आजिखालि जुगावथ' गासैबो इउटुबार दङना ओमफ्राय बिसोरबो गावसिनि बिमा बिफा थैब्लाबो आरोना भिडिअ बानायनानै हगारो मानो होनब्ला दायो ब्लगार जाखाबाय नालाय सब मोजां गाज्रिखौनो माने देखायनांगौ जायो मानो होनब्ला जेनेबा अबेबा देखायजायै जिनिसफोरखौथ' देखायला जिखुनु जेहा देखायजाथावथाव बेफोरखौ देखायो आरोना बिदिनो नोंथांमोनाथ' नुखायो आङो गोरबो खुंगुरनि भिडिअ माने ब्लगखौबो नायो नालाय बिथाङाबो गावनि जखन बिफा थैदोंमोन होनब्ला भिडिअ हगारदोंमोन दुखु थायो बयनावबो थायो मानो थाया जानो दे जेराव दा आंनि आइया एक्सिडेन्ट जानानै दा गोदाव सोराव दङ हस्पिटालावहाय गोदाव सोरावथ' नंला जिखुनु जा दङ आरोना फेमिलिजोंनो ओमफ्राय जेनेबा जादों होननानै दुखुआथ' थाखागोन मानो थाया जानो दे बयनावबो दुखु दङ माने दा जेनेबा नोंनि बिमा बिफा माबा मोनसे जायोब्ला जेनेबा नों दा ब्लगार खाबा नोंहा लाइफआव जेनेबा ब्लगारनि माबाखौनो मा होनो सायख'नानै लाखाबाय जखन दायो नोङो जेनेबा नोंनि न'आव नोंनि बिमाया लोमजाबाबो बा माबा मोनसे जाबाबो नोङो हगारनांखागोन मानो होनब्ला जोङो जोंनि लाइफआव मा जादों मा जायाखै बेखौसो देखायलाङो नालाय मानि थाखायथ' ब्लग बानायोना जिहेतु आङो डेलि ब्लग ओमफ्राय आङो होनबाबो दाखालिफोर एफा डेलि ब्लग लाबोनो हायाखै आरोना मानोना सानसे गेप जादों मानो होनब्ला टाइमनि खोथा ओमफ्राय हस्पिटालाव थाहैबा मानो होनब्ला मुलि एनि टाइम लायनांगौ जायो अबावबा माबा माबि जानांगौ लायनांगौ जायो आरोना बेनि थाखायनो आं ससेल' क्लिप होनो हादों दाखालि नोंसोरनो नुखागोन आं बेसे गोलाव ब्लग बानायदों ओमफ्राय मा देखायदों आं जेबोखौनो देखायाखै आरोना आं जास्ट रायलायदोंल'सो बिदि जादों होननानैहाय ओमफ्राय जेनेबा जोंहा उफाय गैयियावथ' आरो आदा प्रकासखौ लेंहरदोंमोन ओमफ्राय आं माने जेबो गोसोखाङाखै आरोना ओमफ्राय आं आंनि ब्लगखौ हगारनोबो सानाखैमोन आरोना आंहा टेनसनजोंनो मा जानानै दंमोन ओमफ्राय आंनि हासबेन्डआबो बुजायबाय आरोना जेनेबा नोङो बेखौनो लाखाबाय जखन नों ब्लगार जानो गोसो जानानै जाखाबाय जखन नोङो जुदि फिसा क्लिपफोर आपडेटफोर होलाङाबा नोंनि चेनेला बोरै जौगालांगोन ना ओमफ्राय बोरै जेनेबा नों लाइफखौ बोरै स्ट्रागल खालामलांनो हागोन जेनेबा नों बेसेखिनि फेसखौनो खालामनो हायाबा होननानै हासबेन्डआ अनेकबार बुंनानैसो आं भिडिअखौ बानायनाय जादों दै ओमफ्राय आदा प्रकासखौ लेंहरनायनि मेन रिजनाबो आं जेबो गोसोखाङाखैमोन आरोना ओमफ्राय टेनसनजोंनो मा खालामनो मा मानो गाबगु खुगु बिदि आरोना ओमफ्राय जोंहानि आनैयासो माने बुंबाय आरोना बिदि होनसै नामा होननानैहाय ओमफ्राय दे बिदिब्लालाय होयोबालाय आरो माथो ना लाजिनाय गिनाय बबेयावथो थाबावनो ना मारै लाजिनायखौ दोनखोमानानै मारै बिदि थानो हाबावनो ओमफ्राय जिहेतु आङो ब्लगबो बानायखायो आंहा इसेबां लाजिनायबो गैखाला आरोना होनब्लाबो जेनेबा बेयावनो लेंहरनानै ओमफ्राय माने आदा प्रकासआ होनदोंसोमोन आरोना मबाइलखौ आदा प्रकासआ होनदोंमोन कि नोंसोर भिडिअ बानायनानै हरदो आङो दस्रा जायगायावसो दं होननानै ओमफ्राय आनैया होनबाय आरोना ओमफ्राय उनाव रिकुवेस्ट खालामहरबाय नोंनो फैदो नों फैबा साबसिन जागोन जों बानायनाय भिडिअआ मोजां जानाय नङा होननानैहाय आनैया माने लेंहरथाबनानै फैनाय जादों आरोना बियो ओमफ्राय बेसेरा बेबो दस्रा जायगायावसो दंमोन नालाय आदा प्रकासआ ओमफ्राय
मोनाबाबो फैथारबाय आरोना बेबो माथो खालामनो उफाय गैया ओमफ्राय बेयावनो ओमफ्राय आंबो आदा प्रकासखौ आंनि चेनेलाव फंनैसो बुंहरनाय जाबाय आरोना गेलेदो माथो जाखो भिडिअखौ एसेसो खालामसै ओमफ्राय आङो मबाइलावनो आंहा नानियाबो मैयानिफ्राय स्कुल खुलिबाय ओमफ्रायो जोंनाथ' बिखुनजोआ थाबाय थानाय जाया नालाय थांफाबाय मैया आं नोंसोरनो आपडेट होखादोंमोन ओमफ्राय दिनैबो दोनलांनानै लानानै फैबाय आङो दिनै थांनांगोन खोमा माने थांनो नागिरदोंमोन आरोना आङो दिनैहाय थांनो होननानै आङो नानिनि स्कुलावबो बुंबोदोंमोन आरोना आङो मानडेनिफ्रायसो स्कुलाव लाबोनो हासिगोन नानिखौ साननैसो जोंहा न'आव प्रब्लेम जादों होननानै ओमफ्राय जेबो होनाखैमोन आरो बायद'मोनहाबो ओमफ्राय दायो बिदाया होनदों आरोना आंनि हासबेन्डआ र' दिनै सानसेखौ थाबावदो नांगौबा गाबोन थांदो होननानैहाय दिनै मानि मायाबो थांबायना ओमफ्राय न'खरनिफ्राय बिदि सासे थांखादों गोजान लामा गोजानाव ओमफ्राय बिदि गासिबो ओंखारलांजोबनो होननानैहाय माने ओंखारलांजोबला होननानैहाय दिनै थानाय जाबाय दे ओमफ्राय बेलासिबायबो टाइम जाबायबो दा मोनानानै दा थांसै गाबोन थांदो होननानैहाय नायनोसै गाबोन आङो हासबेन्डखौ लांफायोबो जानो हागौ खिजान दा मोनाफ्रावबो थांनो हागौ गेरेन्टि होनो हाया आरोना औ नानिखौथ' उन्दैना मारै गालांनो नानिखौ लांफानोसै जा जारला आरोना दिगदार माथो होनबावनो बयनिबो लाइफआव बिदिनो गोबां मानसिफ्रानो आंखौ गाज्रि कमेन्टबो हरदों जेनेबा जोंहाथ' हा फाननो होननानै बुंदों नालाय ओमफ्रायथ' उफाय गैयाना रावनिफ्रायबो मोनाबाथ' फाननांखागोन दायो ओमफ्राय बेफोरखौबो होनहरदों आरोना फानदो मादो होननानै ओमफ्राय बिदिनोसै आरो माथो मानसिफोरनि खुगा जायसो जादों बेसो मिथियो जाय मिथिग्राफ्रा मोजां कमेन्ट हरखादों आरोना ओमफ्राय जायफोरा बुजिया अबस मोसौफोर बेफोरो गाज्रि कमेन्टखौथ' हरखागोन अबसे बुंनांला थ' बुजियो जों मोसौजोंथ' मोसौ जाफानो हायाना आंसो होदों बेनि थाखायनो आरोना स' आपडेटखौ दिनै आं बिदिनो आं एसेबां गोलाव ब्लग लाबोनो हायाबाबो आङो ससेबाबो नोंसोरनो आपडेट होलांनो नाजाबाय थागोन दे लोगोफोर ओमफ्रायो माने जेथिया आइखौ लाबोगोन बिनिफ्राय आङो माने दैलि आं मा मावदों मा मावाखै बेफोरखौ लाबोगोन दे ओमफ्राय दायो आङो एसेबां नैसि थाथ'ना र' दायो आङो एसेबां माने मावनाय दांनाय अबावबा थांनाय देखायनो एसेबो गोसो जाया आरोना जिखुनु जाया रायलायनो ओमफ्राय रायलायबाय आङो जि रायलायफ्लाङो आरोना ओमफ्राय दुखुखौ आं एसेबो सहायनो हाया आरोना एसे दुखु जाबानो गाबफ्लाङो आङो बेनो ओमफ्राय दालाय माथो होनबावनो गाबनानै मालाय माथो जाबावनो ना लोगोफोर आं गाबबा मालाय सोर आंनो हरगोन बेनो आरोना बिदिनो थाइफा थाइनै नागिरबाय फुङाव आंबो जोंहा बिजावजालियाबो एसे हरबाय ओमफ्राय नानिनि स्कुलावबो दहायो सासे आब' आरोना बेनो उन्दै दोनबोयो बेबो आब'आ आंनो 1000 थाखा हरदों आरोना लांदो आखाइ खरसा होननानैहाय बिदिनो आदा प्रकासनि जे इउटुब चेनेलाव हगारदोंमोन बिनिबो एसे हाबफैबाय ओमफ्राय आंनि चेनेलनिफ्रायबो सोरबा नुनानै आंबो एकाउन्ट नाम्बारखौ होना होदोंमोन नालाय बेनिफ्रायबो हाबफैबाय आं नोंसोरनो मैया खोन्थाखादोंमोन ना जेसेबांसो हाबफैदोंमोन होननानै नायनोसै दा मा जामारो दिनैबो आइखौ लायनो हानाय नंला खोमा आरोना स' नायनोसै लोगोफोर आङो बिदिनो आपडेट होलांगोन दै गाबोनफोर मा जायो नायनोसै बा दा मोनायाव थांनाय जायो ना जाया आङो नोंसोरनो आपडेट होलांगोन स' दिनैनिया ब्लगखौ आङो बेयावनो फोजोबसै बुंबानिथ' इसिबां आं जेबो देखायनो हायासै मानो होनब्ला आंहा टेनसनजों जेबो देखायनो गोसो जाया आरोना ओमफ्राय आङो ओरैनो रायलायनो लुगैनानै आपडेट होनोसै होननानै बेखिनि ससे ब्लगखौनो लाबोनाय जाबाय गाज्रि दा मोनसै नोंसोरो मानो रायलायनायल' लाबोबाय थायो होननानै जेनेबा गावनि दुखुखौल' फोरमायबाय थायो होननानै ओमफ्राय गोसोबो जायो आरोना फोरमायनो माथो खालामनो उफाय गैया स' बिदिब्ला बे भिडिअखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय आङो थाबैनो गोदान आपडेट होगोन आरोना नोंसोरनो